हेलो लोगोफोर बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खनसेबाव बरायबाय लोगोफोर दाखालि आं जेन गामसा सोंनाय भिडिअ होदोंमोन ना बे गामसा सोंनायखौ आं दिनैहाय कमप्लिट हाजोब्बाय नोंथांमोना बयबो नायनो मोजां मोनोबा नायदो ओमफ्राय गामसाखौ आं देखायनोसै ओमफ्राय बैसागुनि सोरनोबा गामसाखौ नांगौबा नोंथांमोनाहाय आंनाव कमेन्ट खालामनो हागोन आङो फानो आरोखि ना दिट खालामगोन beli kampu हाखादै फुगोन boleh kurang sedikit, langsung dia benci.